जाय उकिलफोर बिथांमोना जोंनो एडभाइस होबाय थायो, खोन्थाबाय थायो नोंसिनि लिडारफ्रा मानो उकिलफोरजों लोगो लाया। जे 8 जननि गेजेराव 50%आ रिजेक्ट जाबाय, 50%आ बेल जाबाय। जेन इमिडियेट गोसो जायोब्ला मावनो हायैनि खोथा गैया, गयो। खिन्थु माब्रै गवाखै जों बेखौबो मिथिगौ, खिन्थु जों बेखौ दा फकास खालामनाय नङा। हाग्राबादि नुदोंना बे ओनसोलखौ, खिन्थु आङो अरिजिनेलि दा चिरां डिस्ट्रिक्ट दुलिगाव एलपि स्कुल खाथियाव बै एलपि स्कुल बावहाय फैदों। थ' फैनायनि खारना बेनो जे दिनै एनडिएफबि आफादनि जायफोर एनआइए नांनानै थानाय दिनैसिमबो उदां जायाखै, बिनिनो मोनसे जथुमा बा सावरायमेल लालायदों। बे सावरायमेलावहाय दिनै जायफोर एनआइए नांनानै थानाय न'खरनि फेमिलिफोर बाक्सानि, चिरां ओमफ्राय क'क्राझार बिथांमोना सावरायलायदों। मा सावरायखो दिनैहाय प्रेस मिटबो होनायखौ नुदों। जों एसे खोनासंनानैबो लानि। जों हरखाबै बेवहाय जथुमनायाव जों इउटुबार बिथांमोनखौ लेंहरनायाव बिथांमोनहा नुजाफैनायलाय आं सिगांग्रो गोसो गोरबोजों आं बरायनाय थाग्रोबाय। सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय एनडिएफबिफोरनि न'खरनि सोद्रोमाफोर जों दिनै बेवहाय ज' जानानै जों हरखाबै माखासे खोथा बुंनो थाखाय जों दिनै बेवहाय जथुमदों। आं बेखौनो बुंगोन जे फेमिलि जानानै मैया हरखाबै जोंहा जेनिखि हाइकर्टआव बेल पिटिशननि राय होदों, दा बेवहाय जोंहा आफादगिरि बिथाङा बुंलांखाबाय मा जादों मा जायाखै बेनि सायाव। दा बेवहाय आं बेखौल' बुंगोन जे माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि माहारि आफादखौनो बुं बा पलिटिकेल पार्टिनि माखासे दैदेनगिरिफोरखौनो बुं, गोबां बाथ्रा बुङै बुङै जोंखौ गोबां सम, गोबां दिनसिम, गोबां बोसोर जोंखौ नेहोबाय। दिनैसिम जों नेयैनो जों दिनैबो आसा खालामनानै दं दैदेनगिरिफोरनि सायाव, जे थाबैनो माबा मोनसे जोंनि न'खरनि सोद्रोमा जायफोरनाखि एनडिएफबिफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ थाबैनो जोंनि न'खराव होफैगोन होननानै जों मिजिं थिबाय थादों। नाथाय मैयानि जिनिखि रिजाल्ट, जिनिखि राय होनाय बेल पिटिशननि, बेवहाय जों बोरैबा फारसेथिंजाय जों गोजोननायबो मोनदों, फारसेथिं जों एसे गिखांनायबो फैदों। जे 8 जननि गेजेराव 50%आ रिजेक्ट जाबाय, 50%आ बेल जाबाय। दा बेवहाय 56 जन जायफोरनाखि जोबथेसालियाव दङ जोंनि फंबायफोर, जोहोलाव बिथांमोनहा, दा बेवहाय बेल पिटिशन होबाय थायोब्ला माखासेया रिजेक्ट जाबाय थागोन नामा बेबायदिनो जोंनाव मोनसे गिखांनाय फैदों। दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायगोन जे जायनाखि जोंनि माहारियारि आफाद बा राजनैतिकनि माखासे दैदेनगिरिफोर एबा जोंनि जेनोखि गिदिर फिसा जाखिनि गौथुमफोर दं जाथिनि, बर' हारिनि, बिथांमोनहा जाहाथे खौसे जानानै बेखौ मोनसे कमन इस्यु होननानै बे जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो बख'नांगौनि सार्थआव माहारियारि आफादफ्राबो एसे लिड लानानै माखासे सेमिनार बायदि खुंनानै बेफोरखौ माबोरैहाय बख'नांगौ, बा बेनि अनगायैबो जोबथेसालिनि अथ'रिटिफोरजों रायज्लायनानै एबा कर्टआव थांनानै कर्टनि जाजफोरजों रायज्लायनानै एसे मोजाङै बुजिनानै लानानै माब्रैबा बख'नो हागोन, थाबैनो मा खालामनो हागोन बेखौ जाहाथे थाबैनो राहा लायो, आं बेखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। आं मोनसे खोथाखौ दिनै बुंबावगोन जे जिनिखि जोबथेसालियाव जोबजानानै थानाय फेमिलिफोर दिनै गोबां खस्थ' भुगिनांनानै दं दिनैसिमाव। दा जोंनि न'खरफोरखौ दिनैसिम रावबो दैदेनगिरिफ्रा बा माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम जोंखौ
खनसेबो खबर खालामाखिसै बा न'आव हाबनानै जोंखौ खनसेबो जोंखौ खौरांखौनो लायाखिसै। दा बेफोरखौ गोसोखाङोब्ला जों दुखु मोनो, गाबखांनाय फैयो जोंहा गोसोआव। दा मानो बेबायदि खालामबाय थादों? आरो फारसेथिंजाय सरकारनिफ्राय गरसे गरनै जों माखासे हेफाजाब मोनजानो लुबैदों न'खरनिफ्रा, जिहेतु गथ' गथाय फोरोंनायनि खोथा दं। खायसे खायसे बिसिफ्रा बिमाफ्रा खस्थ' भुगिनानै दङ, बेमार आजार जानानै दङ। दा बेफोरखौ नायोब्ला जाहाथे जोंनि खुंथाय गोहोआव थानाय गभर्नमेन्टफ्रा जाहाथे एसे बेफोरखौबो हेफाजाब होलाङो, मदद होलाङो, बेखौ जोङो गुरैयै खावलायनाय थादों। आरो जों सिगाङावबो बुंबोबाय थाखादोंमोन, नाथाय दिनैसिमबो जों थाइसे थाखाबो रावबो न'खरा दिनैसिम मोननाय जायाखिसै। सिगां समफ्रावहाय जोंनि लिडार्सफ्रा, माखासे दैदेनगिरिफ्रा जिथुनाखि NIA नि केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोबाय होननानै खोथा बुंदोंमोन। खिन्थु दिनै 8 जन बेवहाय पिटिसन मारिनायाव जों 4ल' बेल मोननाय जाबाय। ओमफ्राय 4आ बे NIAफ्रा अबजेक्सन खालामनायनि खारनावहाय मोननाय जायाखिसै। बे मानि थाखाय जाखो जों मिथिस' हाला। जुदि गभर्नमेन्टआ बेहाय सापर्ट दंमोनब्ला, गभर्नमेन्टआ जुदि नारसिनदोंमोनब्ला बिदि जानाय नङामोन, जों बेखौ सिन्था खालामदों। बेनि गेजेरजोंनो जों दिनैहाय जाय खुंथायाव थानाय गोहो गोनां बिथांमोननिसिम जों खर' गंग्लायै आखाइ खबजबनानै खुलुमदों। आरो जायफ्रा दाबो जेलावहाय दङ बिथांमोननि थाखाय जेन गोसो होनानै खामानि मावो, बिनि थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों। उन समाव बिथांमोननि जिथुनाखि बुंनाय बाथ्राफोर, बिथांमोना सान्थि सुक्ति होननानै जोंनि सायाव पाब्लिकफोरनि गेजेराव बुंबाय थादों। खिन्थु सोर साबसेया सान्थि मोनखो बेवहाय साननो गोनां। धरिलक मार्टार्स फेमिलिफोर, जेलाव थानाय फेमिलिफोर, आरो बेबायदि गोबां NDBफ्रा दिनैहाय जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ मोनाखै। बेखौ नुनानैबो बिथांमोना माबोरै सान्थि जाखो होननानै बोरै बुंखो, बेयाव माने जोंनि गोसोआव सोंथि फैबाय थायो आरोना। गोबां मानसिफ्रा दिनैहाय जोंनो सोंहरबाय थायो, माने जेलाव थानायफ्राबो माबोरै जाखो, मा मावखो। खिन्थु जोंनि गेदेमा बिथांमोना मावगासिनो दङ होननानैहाय मिडियाफ्रावहाय बुंबाय थायो। बिथांमोननि बुंनायावनो पाब्लिकफ्राबो जेनेबा बेस खालामो, नंगौ मावगासिनो दं खोमा। खिन्थु जों दिनैहाय 9-10 बोसोर जों कर्टआवहाय थाबाय थानायखाय, उखिलफोरजों रायज्लायबाय थानायखाय जों मिथिगौ। माने मैयानि जिथुनाखि जाजमेन्ट ओंखारनाय, जिथु बेल मोननाय, बेवहायबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो प्रेसार गैया। जाय जोंनि एडभकेट बिथाङा गोसो होनानै मावनानै बेखिनिखौ मोनबाय। 4आ अबजेक्सन खालामजानानै थाथ'नाय जाबाय आरो। दा जायफ्रा रिजेक्ट जाबाय, दा बिथांमोना हाइकर्टनिफ्राय रिजेक्ट जाबायब्ला बिथांमोना सुप्रिम कर्टआव थांनांगौ जायो। दा सुप्रिम कर्टसिम थांनांगौब्ला जों बायदि फेमिलिनि मानसिफ्रा बोरै सुप्रिम कर्ट खारनो हागोन? बे जोंनि थाखाय असम्भब। दा बिनि थाखायनो जों जोंनि खुंथायाव थानाय जाय गेदेमाफोर बिथांमोनखौ जों खावलायदों, जेन इमिडियेट गोसो जायोब्ला मावनो हायैनि खोथा गैया, गयो। खिन्थु माब्रै गवाखै जों बेखौबो मिथिगौ, खिन्थु जों बेखौ दा फकास खालामनाय नङा। खारन जाय उखिलफोर बिथांमोना जोंनो एडभाइस होबाय थायो, खोन्थाबाय थायो, नोंसिनि लिडारफ्रा मानो उखिलफोरजों लोगो लाया, आरो जिथुनाखि कर्टनि जास्टिसफोर बिथांमोनजों मानो रायज्लाया, बेफोर खोथाखौहाय बुंबाय थायो। आरो एनेखि NIA नि मानसिजोंबो बिथांमोना लोगो लानो हानायनि केपासिटि दं, परिबेस दं। एसे एनै ओरै रायज्लायनानै मिलायनो हानायनिबो बेवहाय बेबस्था दङ, जों बेखौबो मिथिगौ। खिन्थु मानो मावनो हायाखै, जोंनि माने न'खरनिफ्राय बेबायदि दुखुआ सब समाय फैबाय थायो आरोखि। मोनसे खोथा आरो साननो गोनांबाव, जिथुनाखि जोंनि NDBनिनो आगुनि जाय लिडार बिथाङा बुंबाय थायो, माने BTR एकर्ड जानायनि सिगांनो जायहा जाजमेन्ट जाखादों, जाजमेन्ट ओंखारखानाय, बिथांमोनखौ
बख'नायाव जोंहा गोब्राब जादों होनबाय थायो खिन्थु आसा बिसोरखौ बख'नो हायाखिसै थिगैयासै खिन्थु जायफ्रा आन्डार ट्रायेलाव दङ दासिमबो बिथांमोननि थाखाय मानो खामानि मावनो हायाखै मानो बख'नो हायाखै बे जोंनि थाखाय सोंथि बेनिफ्राय बिथांमोना मा खालामनो सान्दों मा मावनो सान्दों बेखौहाय बिथांमोना जोंजों मालाबाबो रायज्लाया खिन्थु जोंबो रोङाब्लाबो कर्टखौ जों 10 बोसोरसो थाबायबाय थानायखाय बबे समाव मा खालामनांगौ बेखौ जोंबो एसे मिथिगौ खिन्थु जों थाङोब्ला बिथांमोना जोंखौ नेग्लेक्ट खालामो बिदि जानानै दङ दा बे खारनावहाय खर' गंग्लायै जों खावलायदों बिथांमोना जेन गोख्रैनो जोंनि मानसिफोरखौहाय बख'नानै होयो बख'नायनि बेब'स्थाखौ खालामो जों बेखिनि खावलायनाय थाथ'बाय